खुलुमबाय रायजोफोर। आं 41 नं मानास बिधान सभायाव उदां बिजाथि हिसाबै गसंदों। आंनि मुङा लखन गयारि। आंनि सावगारिया थेला गारि। आं जिहेथु आं BPF UPPL आरो रायजो दलजों आंहा सोमोन्दो गैया। आं बयाबो मोना। बियो आं निरदल हिसाबै आंखौ दिनै रायजोफोरा सापर्ट खालामदों आरो माइन'रिटियाथ' 80% आंखौ दिनै सापर्ट खालामदों। आङो 100% उइनार जानाय रखमानो। रायजोफ्रा गावसोरनि बेसेन गोसा भटखौ आंखौ होनानै देरहासार खालामोबा आं रायजोनि अभाब अजुबफोरखौ सुफुंनो नाजागोन। आरो दिनै जोंनि ओनसोलाव गोग्लैसोनाय बेकवार्ड जायगाफोरखौ आं दिनै रायजोफोरजों जिरायनानै सावरायलायनानै खामानि मावलांनो आं दिनै थिरांथा लादों रायजोफोरनि अनसायनाय मोनोबा। आं दिनै आङो केम्पिंआव गिदिंनायाव आङो दिनै माइन'रिटिनिफ्राय 80% सापर्ट मोनदों आरो गुबुन गुबुन जाथिनिफ्राय 30-40% सापर्ट मोनदों। अब्ला नोंथांनि देरहासारनाया रोखा नामा? आंनि देरहासारनाया दिनै 100%। आं 70-80 डिफारेन्सआव मोननानै देरहागोन। आं रायजोफोरखौ खावलायो, दिनै दाथ' गोदानै मानास समस्थि जाबाय। गोदो भबानिपुर समस्थि दंमोन आरो समस्थि दंमोन। दिनै सरभग समस्थिनि बिधायक मन'रन्जन तालुकदाराथ' दिनै उत्तर ओनसोलाव दिनै मोनसेबो खामानि मावनाय नुवाखै आरो बिसोरखौ जोंनि रायजोफोरा रावबो सिनाया। आरो बिदिनो भबानिपुर समस्थिनि बिधायक फनि तालुकदारा जेबो जोंनि उत्तर ओनसोलाव नायफैयाखै, खबर लायाखै। दिनै दोंसेबो लामा बिनि नेरसोन मावनाय गैया। आं बेनिखायनो रायजोफोरखौ खावलायो, जोंनि उत्तर ओनसोलाव रायजोफोरा आंखौ देरहासार जाहोयोबा आं रायजोनि अभाब अजुब लामा सामा दालां गासैखौबो रायजोफोरजों सावरायनानै खामानिखौ मावलांनो थिरांथा लादों। फैगौ 9 एप्रिलै जानो गोनां बिसायख'थियाव रायजोफोरखौ आं खावलायो, नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ आंनि थेला सावगारियाव होनानै देरहासार खालामो। आं बेखौनो खावलायो।